दिनै 75थि सुबुंखान्थि सान बर'कछारि अनसाय गावहाय खुंथायनि नाजानायाव बोसोरफ्रामबो जों खुङो आरो देग्लायबो जों खुंदों। आं बर'कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मासिगिरि हिसाबै दहाय भारतनि जानि नेशनेल फ्लेग बेखौ बिरहोबाय। दिनै बेहाय गोबां रायजोफ्रा सिनियर सिटिजेन आगोलनि एक्स बर' गौथुमफोरनि दैदेनगिरि लोगोसे दानि बर' माहारिफोरनि आफादनि गोबां दैदेनगिरिया बेहाय बाहागो लादों। लोगोसे खाथिनि कलेज गोयिं हाई स्कुलाव थानाय हाई स्कुलनि आरो एमइ स्कुलनि एलपि स्कुलनि फरायसा फरायसुलि बिथांमोना गावसोरनि जानाय गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे जयै बाहागो लादों। आङो ओरैबायदि गोजोनदों दिनै जोंनि काउन्सिला गोदानब्लाबो जों जे बोसोरफ्रामबो बिराद मोजां मोनसे हाबाफारि जों बेहाय खुंबाय थानो हादों। आसाम सरकारा भारत सरकारा जोंनि काउन्सिला गोदानब्लाबो जों जोंनि हाबाफारि मावनायखौ बिथांमोना गोजोनदों। जोङो बोसोरफ्रामबो जाखिनि हाबाफारि मावनाय जौगालु हाबाफारि मावनाय बेखौ एनुवेल रिपर्ट महरै जोङो होबाय। बेजों लोगोसे आसाम सरकारा दा काउन्सिलनि ओरैबायदि बुरजा सोलोंथाइ बिथिङाव गुदि फरायसालिनि जानाय जेंनाफोर जानाखि आंगनबादिनि जानाखि मार्जार TLMनि जानाखि खामानिफोर बेखौ सेबखांनाय फेक्टरियेलनि खामानिफोर बेखौ दायित्व होजों। बेजों लोगोसे जोंनो स्पेसिफिक डेभेलपमेन्ट निड्स अफ बर' भिलेजेस आउटसाइड बिटिआरनि जानाखि खामानि 5.2 बिटिआर एकर्डनि बेबायदि जौगालु हाबाफारिफोरखौ जोङो इतिमध्ये बानायबाय। जोङो गम मोनदों आसाम सरकारा जोंखौ 15 फेब्रुवारियाव लिंदों। जों बेवहाय एप्रुभेल मोनगोन होननानै बुंदों बिथांमोना। खोब मोजां जागोन। एप्रुभेल मोननायनि उनाव नोंथांमोना फोरमायगोन। आरो बेफोरजों लोगोसे जोङो दस्रा बोरैहाय शिक्षा बिथिङाव जोङो बोरैहाय कम्पिटिटिभ एग्जामफोराव जोंनि ओनसोलनि फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लानाय बेखौ जोङो एवारनेस मोनसे प्रग्राम जोङो अखल सोलोंथाइ बिथिंनि गुदि फरायसालिनि गेजेरनि गोजौनि एवारनेस प्रग्रामखौल' लायाखै। बेजों लोगोसे जोङो माखासे ड्राग्स एबिउसेसनि बेफोर प्रग्रामखौबो लादों। जोंनि काउन्सिलनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ बिसेसकै जोङो कालचार PHC बेनिफ्राय स्पर्ट्स एग्रिकालचार बे डिपार्टमेन्टफोरनि हेफाजाबनि गेजेरजों जोङो गोबां जौगालु खामानिफोरखौ जोंहा मोनसे डिस्टिंक्ट बेरखांना होनाय बोरै बेरखाङो जोंनि खामानिफोरा बेखौ जोङो ग्रिन आरो येल्ल' बे कालारनि बाउन्डारि वाल जोंनि बिल्डिं जों बे कालारजों होदों। जेबावनो थाङा मानो नोंथांमोना ग्रिन आरो येल्ल' कालारनि जुदि नुदोंब्ला बेयो जोंनि काउन्सिलनिफ्राय रां अनसुंथाइनि गेजेरजों मावनाय। BKWCआ जिथुनाखि APC UPC पस्टिं होनाय बे हाबाफारिखौ माब्ला लागोन? जोङो देग्लायनि जानाखि फैबाय थानाय रां बावजायाव जों सोग्रोनांसिगोन। थांनाय बाराव जोङो सोनो हायाखै। बेखौ सोनो हाबानो बेवहाय रां हमना दोननो हाबानो जोङो जागायजेनगोन। बे जागायजेननो थांनायाव नोंथांमोननिबो हेल्प नांगोन। सोर बबे खनायाव गोरों गथ' दङ बेखौ बुरखांना लाना फैनायाव बिथांमोनखौ जाहाथे नैबे जों सावरायनायाव बिथांमोना जाहाथे आवगायबोयो। बेफोरनि अनगायैबो जोङो मैया मोनसे आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटिजों जों मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं मोनसे खालामदों। एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि जोंनि काउन्सिला साखि थादों। आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरजों गोबां बिथांमोना साखि दङ। मेलनि गेजेरजों जों मोनसे जोंनि पेपाराव सावगारि बेरखांदों नोंथांमोननिफ्राय। दे जोङो बोरैहाय आवगायलांनो हायो आधुनिक गोदान मडार्न जानाय टेक्न'लजिफोरखौ जोङो बाहायनो हायो जोंनि एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव। मैया भाइस चेन्सेलरा गोबां खोथा बुंदों। खम रांनि माखासे टेक्न'लजि ओंखारबाय जेखौ गामियाव लांनो माखासे काउन्सिलनि दरखार बा माखासे अर्गेनाइजेसननि दरखार। बेखिनिखौ जों मैया सावरायदों। बेफोरनि अनगायैबो जोंनो मोनसे दायित्व होदों आसाम सरकारनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि जायनाखि मन्थ्रि फैगौ 21 फेब्रुवारियाव इन्टारनेसनेल मादार टां डे नङा होमबा? बिनि अबजार्भ खालामनो थाखाय बेखौ मानिनो थाखाय बेखौ अबजार्भ खालामनो थाखाय आसाम सरकारनि जायनाखि इडुकेसन बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जोंनो दाखालि 23 डिसेम्बराव सावरायनाय बायदिबा बिथाङा दायित्व होदों।
दा जोङो बे जोंनि काउन्सिलनि अफिसाव इन्टारनेसनेल मादार टाङा बिनि सिगनिफिकेन्ट बिनि गुरुत्व बेखौ जोङो दायित्व होनायखाय जोङो बेनि थाखायबो लाहार फाहार खालामगासिनो दङ नोंथांमोना निस्सय नुगोन नोंथांमोना बेखौ फोसाव काउन्सिलनि दैदेननायाव इन्टारनेसनेल मादार टाङा जागोन जोंल' नङा जेसेबां काउन्सिल दङ दा दिनै भारत उदांस्रि जानायनि आगोलनिफ्राय उदांस्रिनि उनाव दिनैनि दिनाव 1950 मायथाइनि 26 जानुवारि खालि भारत संबिधानखौ भारतनि सुबुंफोरनो हगारना होनाय बेखौ गनायथि होदों जायनि थाखाय बेखौ रिपाब्लिक डेआव जोङो गोबां हाबाफारि लाबाय मोसानाय गोबां हाबाफारि निस्सय नोंथांमोना बेखौ फोसावगोन आरो जोङो दहाय एसे आगोलाव सोंनाय बायदि एजुकेसनखौ जोङो टप प्रायरिटि होदों एजुकेसन डिपार्टमेन्टखौ जिहेतु आंनो नायो देग्लायनि जायनाखि फैगौ बाजेटआव एजुकेसनखौ आरोबाव गुरुत्वसिन होनानै रां बावजायाव बा जोंनि जायनाखि एनुवेल अपारेशन प्लानाव जों एजुकेसनखौ मोजांसिन मावनो नाजागोन एजुकेसन डिपार्टमेन्टनि खामानि हिसाबै जोंखौ आसाम सरकारा खामानि मावनो थोनलायलाय जों एसे बोलो मोन्दों आसाम सरकार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे जोंनि एडभाइजारि कमिटिनि जायनाखि चेयारमेन इउजि ब्रह्म डक्टर रनज पेगु एजुकेसन मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ जों साबायखर होदों गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो गायसननो हारि